সৈতে ভেদভাৱ নকৰিব তেওঁলোকৰ যত্ন লওক गाबदो नामाहाय अ गाबमारदों आगैसो माथो हेलौ आगै औ आब' माथो खालामबाय दंमोन एसेबां गोबाव कल रिसिभ खालामनायावनो आगै आं खामानिसो मावबाय दंमोन बिनिखायनो लेट जाबाय रिसिभ खालामनायाव आब' आं दिनै नोंसिनाव थांनो नागिरदोंमोन वाह जोंहानाव दिनैसो फार्स्ट टाइम फैनो गोसो जादों माथो जोंहानाव औ नों न'आव फैथाराखै नालाय नोंखौ आं जोबोद नायनो लुबैदों नोंखौ नुया बेसेबां गोबाव जालांबाय बिनि थाखायनो थांगोन आं नोंसिनाव दिनै मा थांजानो बादों नामा आंखौ दुस्त दाबो एरावनो गारा नों आंखौ आंखि नोंखौ फैजानो बागोन नामा अके अके थ' खैथासोआव मोनफैगोन नों जोंहानाव दा 1 PM जाबाय थ' 4 PM आलासि मोनहैगोन आं नोंसिनाव औ दे जागोन दे र' आरो मोनसे मस्ट इम्परटेन्ट खोथा नों दा जोंहानाव फैबोला दख'नासो गानना फै हा दख'ना औ माने जोंहानि आइ बिखुनजोआ गोदोनि गाननाय जोमनाय आसार खान्थिखौ हमथाबो नों गाननाय बायदि वेस्टार्न ड्रेसफोरखौ जोबोद गानजानो बायो जोंहानि अनलि दख'नाखौल' गानजानो लुबैयो अके जागोन दे बिदिब्ला जाब्बाय दानाबासो मा खालामबावनांगौ आंथ' दासिमहालागै सानसेबो दख'नाखौनो गानफेराखै आंथ' दख'ना गाननो रोङा मा जाबावगोन दा आइयाबो न'आव गैया दख'ना गानहोनो उन्दैनिफ्रायनो हस्टेलावनो थाना देरबोबाय दा लकडाउननि थाखायसो आं न'आव फैना दं आरो गेजेर न'आव फैब्लाबो दख'ना गानफेरनायानो जाया नाथाय दिनै मा खालामबावनांगौ आं दा इउटुबालाय माथो जाखो इउटुबाव गासै प्रब्लेमनि सल्युसनखौनो मोनखायो इउटुबाव भिडिअ नायनानै दख'ना गानगोन आं दिनै YouTube how to wear dokhona wow माक्सिमानि भिडिअ दङ सं दख'ना गाननो थाखाय मा नांगौ बेफोरखौ लाबग्रोना लानोसै आं हाय क्या बात है बड़ा एफा गाज्रि नुवाखै सं आंखौ दख'नाजों फट'खौनो मोननैसो लानोसै आं इनस्टायाव आपल'ड होगोन आं गाज्रि जायाखै सं दानो आपल'ड होखानोसै आं इनस्टायाव टेग खालामनि र' हैशटेग बोडो गर्ल हैशटेग स्वीट गर्ल हैशटेग दोखना
Hashtag first time. Hashtag cute girl. Upload. Ayo, mai si zubru zutu. Ayo, मोजाङैनो थाबायनो हाला माथो आंलाय. जोबथोंसो बायसो माथोलाय. आंना मायबाफोर उल्टा पाल्टासो जाबाय नामाहाय गाननायावलाय. आयौ, सोरबाफोर नुबायसो नामाहाय. लासिं सिं जागोनहाय नुबोला. जारलासोलै आंजोंबो. लासै लासै थाबायनोसै आं. लासै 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 थाबाय. लासै लासै लासै. जाहांदो जाहांदो. हा ओके दासो जाहांदों थाबायनाया एसे एसे गारिखौ बेवहाय नेनोसै आं माथो दिनैलाय गारिफोरानो फैथाराखै सं खैथा जाखोबा 2टा बाजिलायबाय सं गोबावानो जासिगोन आंहा मोनहैनायाव दासो मोजां नुदो दख'ना गाननायखाय आफिखो ए नंगौ नामा आयं माथो दिनैलाय गारिफोराबो थाब थाब फैयाखैहाय थाब मोनहैगोन ना बिदिब्ला फैलायबाय जाथिया दा जाता बुङै बुङै आंनि खर'खौ जाजोबगोन बे dokhona माबाफोरथ' स्पेशल दङ दिनै सोरखौ लोगो हमनो थांदों मा मायबाफोर स्पेशल थालायनांगौ नामा आं ओरैनो दख'ना गाननो हाया नामा ओरैनोथ' नों दख'नाखौनो गानखाया दा सोरखौ लोगो हमनो थांदों जेबो स्पेशल गैया आं आब'लानावसो थांनो नागिरदों बेनिखायनो दख'ना गानदों आं दिनै जोंफोरनोलाय बहा खिन्थानो माबाफोर स्पेशल थाब्लाबो दे जागोन दे थां आं दा एसे गामियाव थांना फैयिनि दे थां थाथ' होमबा आरो फैबावलायबाय सासे बेबा मा बुंलायगोन दा मोजां थांबाय टेक्सि वेट आब' औ आब' आं सफैबाय आब' आगै सफैबाय फै जिराय सफैनायाव एसे लेट जाबाय सं औ गारि नेनानैनो गोबाव जादों आंहा दिनै गारिखौनो मोननो नागिराखैमोन जेन्ट्सनावसो फैनो हादों दे बिदिब्ला नों दसे जिरायथ' आं साहा फुदुंना लायनि औ बेखौबो लांफालाय आयौ माय सिरब गरम मोनदों आयौ हाथारला बे दख'नाखौ गाननानै बांसिन गरम मोनबाय आं मोदोमाव बार हाबनोनो जेथिंबो लामायानो गैया माथो खाख्रबना दोननाय बायदिसो मोनबाय आं गुबुनफ्रा बोरै कम्फर्टेबल जायो दख'नाजों आयौ आंजोंबा जाथारनाय नङाहाय नै आगै साहाखौ लोंदो नोंनालाय बोरो आं लोंथ'लायला दे आं दानि बावैसो ओंखाम जाखांदों दे नों लोंदो औ जागोन दे
गैया सानैबो सासे खामानियाव थांदों आइया आरो गामियावनो थांदों औ न'आव मोजाङैनो दंमोन आइमोना औ दों मोजाङैनो आइया आंखौल' गोसोखांबाय थायो खामानियानो सोलाबथाराखै आं बे साननैसोआ बिनिखायनो थाङाखै आं न'आव औ जोबोद गरम जाथारदों बे साननैसोआ औ जोबोद गरमथार फै सिङावनो जिरायहैनि औ बिदिब्ला दासिमबो गानना फैनाय दख'नाखौनो सोलायाखै नोङो ओहो दायो दसे उनाव सोलायगोन आङो दे जिराय आयौ माबोरै जिरायनो आं फिन्दाखौनो हायाव लगायनो हालिया माथो खाख्रबजोब्बाय आंखौ बे दख'नाया खायख्लेंखौनो जिरायना नायनोसै आं आयौ बिदि जिरायब्लालाय माथो सिङानो जलांगोन बायदिसो मोनो ओहो गुबुनफ्रालाय बोरैथो जिरायोहाय दख'नाजोंलाय आथिंखौनो गोलाव खालामनानै जिरायनोसै आं छी बोरैबा नुयो माथो बिदि जिरायब्लालाय थ' बोरै जिरायनो आं जालालै आंजों Oh no! फाग्लिया आब' नोंसोर दख'नाखौ गाननानै बोरै जिरायो आं जेरैबो जिरायनो हायाखै माथो बिथिंबो जाया बिथिंबो जाया एडजास्टखौनो जानो हायाखै आं लासै लासैनो एडजास्ट जालांगोन दे जुलि जानोबो सम जाबाय दख'नाखौनो गानग्रा खालामदो नोङो जुलिनि उनावथ' दख'नाखौनो गानखानांगोन ना जागोन दे आं न'आव प्रेक्टिस खालामसिगोन दख'ना गाननायनि खांख्राइजों थास' बिबारजों संनायदो नामा आब' औ सासेया गोथाव मोनसोयो दाखालिनिफ्रायनो संनो थिनबाय दंमोन बेनिखायनो आं दिनै संनायदो फरायनायफोरा नोंना मोजाङैनो सोलिगासिनो ना औ दोंथ'यो मोजाङैनो आं एसे हेल्प खालामना होनि आब' नांला दे आलु दरनैसोल'सै बेखौनो हाना होनोसै आं बे भिडिअनि गेजेरजों सासे हिन्जावसाया जेब्ला फार्स्ट टाइम दख'ना गानो अब्ला बियो मा मा उसुबिदा मोनो बेखौल'सो दिन्थिनो नाजानाय जादों आरो बिनि अनगा जेबो नङा स' नोंथांमोननिसिम मोनसे रिक्वेस्ट जे बे भिडिअनि गुबुन गाज्रि मिनिं दा दिहुनसै थेंक इउ थेंक्स फर वाचिं